जों जे ट्रेन नासिंलाय दंमोन आ ट्रेन दाबो फाय सफैया जों नासिंथे जों दिनै फुंनि 3टानि सिमनो जों बासा लायजा बासाय सिनि दाखु संनो सिनि काका हागु दाना बर जतरो जों नासिंलायजा दा मोमले बरबा आसे कस्तखाय त्रिपुराहानि फाय दंलायो सीट मालाया थुनानै जानानै कस्त दंलायजा बाक्सानि बागैबा बुंनि जे सिनि लायजाग्र बरफनि बागै जामुं एरेन्ज खायखा बाक्सानि बा दंमायां खाना जों जतनो आसे हरमानलिया आबुनि बागै जों जे मानसाक जों दै हिंखाय खारिना हनै जों दै पेकेट करनो नुमानो अमगे सिनि दै जों सिनि दैनो जों डिस्ट्रिब्यूट खायहनाय जे दाबादाबो जों बागै हनाय आबुनि बिसिंथिनो जों हफ दङ सिनि दाखु जों बर देलिबो सिनि बागै खरतिसैनाय सिनि हानो नारनान बागै आबुनि बागैनो जों बुंनो बागै सिनि सुलिमु दङ हामबाय नरक नुबि मानना करा सिनि बरफ ना लायजाक बरफ बाथा लायजाक जों नासिं लायजाक बेनाराव फैलायजाक सिनि बेनार नरक नायमानो मोजागावो सिनि टिप्रा मथानि बेनार नुगि मानो yang nasi gimana? Oh, ke tung benar selama ini buat ini aja. Senang aja. Sudah. Yang kayak Pumaro, pecah lawan asal aja.